메시지 답이야래 마트 फैयाखै नामा बे दलाङाव आं नेनो होबाय बिखौ दाबो फैयाखै 기술을 쓰면 아이 네 मा जाखो बे मेसेज दाब्लिया आंखौ थगायबायसो नामा बियो मा दाबो फैला 메시지 दाब्लि मा फन हमा नोङो हा 사라 안 키는 회장 키는 가서도 하나 우리가 지자는 하 गोख्रै फै दहायनिफ्राय नेबाय थादों नोंखौ जासिना लाना खिनो ओंखारदों नोङो खिबुलि 키그니로 하나 थांबाय थादों र' सार दोनथ'दे सार गोख्रै फै थांसै आं नङाबा 헬로 사라 थांगासिनो आं खिबि हादों मा खबर होदों नों बारे बारे दोनथ' सार आं खिबि हादों नों खिनायखौ आं नेबाय थानांसिगोन नामा दा हा 캥캥캥 이렇게 하나네 산띠야 그 뭐장 키는 허디야 이씨만 캥캥 이렇게 하나 하여 당근 바보 부지 그래 뭐나 뭔날 너가 바지 뭐너 비커 시작하고 một cô bé thái ở gần ông những cô mơ chẳng mình ai bỏ tôi lên chờ màu hó gần ông những cô cứ sự thế này anh đừng có thay làm gì đó 아이 밤불아 마 하나는 비야 mau ra đường mami 마 하나 비타는 설 비야 하 비고 투사대 그러면 마 하나 비타다 밤불아 dương hàng mua sao bay thả rồi 안 답시대 겨 당나 페이는 설 비야는 게레 비타래 bỏ hai tháng nữa đường mami 안 답시대 겨 당나 페이는 설 게레 비타나 아니면데 thả thôi 페이건데 mà lành na cái đường 안 답시대가 뭔지 부스토 라이나 페이양 비에서 바이 서프라이즈 sao lại đi lại khuyên thay lại 서프라이즈 그 컨타는 뭐나 서프라이즈 그 컨타봐 그 서프라이즈 전자라 đi nào khuyên thang khuyên 컨타나 하야 안 설 게레 비타 안 thả 바이 phụ 컨타건 khả mấy chị lại phụ khả 라이브 근데 나니만 설 게레 돼 아니 뭐 아유 나 파기들 쓰는 거 무슨 나기든 나니만 그 버르든 거 hai yếu bị sẽ đang có buồn đang hai đáy 는 phụ 쓰러 rồi 보자 나니만 니가 치카를 하자 đang đáy phụ cái nào bị sụt phụ 길레 비타는 쓰랑 상서이 ra con đẻ đi hôm với chính hôm 사일라 설성 따라이사 시그낭어 탑탕이야 탕수양하 사일라 설성서 따라이사 시그낭하 키는 카라이 실리 잡아이 có sư phụ ăn bữa nào sụt rồi mua cha đi hà chị con đi đây là chưa hài à cái này phải ăn bữa thì sụt con bữa là ăn cái bị sụt nè đi mua ta mình chẳng chưa à cứ bảo bị sụt bữa nào hài bị sụt tao chưa ba tao không được 하라는 즐거워요. 하이리. 파기를 들어. 하라고. 시까지 도중 하고 여기는 당초이. 저. 헤이. 저. 헤이 당초. 사일라 사라 라가전 시근당 렛자나이 양코 허 내 가리에 비는당 Dabli đang nhà gì à trong là về hay mang chạy lại à 30 à bỏ thằng tập khởi má chi tôi đã có má giả khởi trong là gì à má chắc bị mình sẽ bia má đau bụng à khi cái nào bia năng cái nào mà bia má sổ má chắc cần bia gục bụng số hồn xem đã ra cái gì ba ra này nó lại bia má bay đi hình dầu lên đường ra đi bắt đâu vậy đồ hoành cái này bay thật rồi qua thang này 사랑이야 우리 얘가 수정은 그냥 해도 뭔 사랑이야 가장 탑이나 하지야 살 능나 비는 로 하면 돼 기내로 기분이
Naya, malah bina. Nangkro nang, mujang Oh mudra my god, सार गारिया माबाफोर रिजेक्ट जानाय नामा? माथो गारिखौ बोराय नुबाय आङो। मा रिजेक्ट जालाबायो? हाइ फाइ गोदान माल, मजा मोनगोन सालायना नोङो। नायदो, गोदानसो. जेबो रिजेक्ट थाङाखै। हाइ फाइ जानानै दङ। Lagu gaya mata, tol dah bermaliak kau. Oh, Dabri. Dabri? Kau mana tak? Đi cho hắn mình về hàng bị thanh nhỏ. Mama don't thử ra được. Thế nhỉ sao thằng mà bị lại? Mới thằng nào thằng mà tức ăn này. आयु सार गारिखौ माथो एसे बोराय नुबाय आङो। माबोरै दामखौ एसे जालाबायनो? खम लादो सार। 45 रोजा लादो। जानाय नङा, आं नोंखौ 50,000 बुंखाबाय। जानाय नङा। 47 ला नङाबा। ओहो ओहो, माबा मोसौ बोरमा फाननाय बायदि मोनदों नामा नोङो हो? आयु एसेबां समायना आइजोनो नोङो एसेबो खम होआ सार। हाया आङो खम होनो बिदि। दे 45 लादो। आरो 40 नाम्बारफोरा हरदो। 1 रोजालायाव बबाव थांखो? 1 रोजाखौ बाखि होदो आरो। उनाव होगोन आरो बाखिबावसो। फैसा गैया उनाव गारि सालायनानै होगोन आङो। नोंजों 1 रोजाखौ। बिदि नाम्बारफोरा हरदो। लेनदेन खालामनायानो गाज्रिलै नोंदों। दहायनि नाम्बाराव हर आंनि नाम्बाराव। बिदि होनायबा गुबुननो हरगौमोन आङो। माबायदि चेक खालामना लादो। थांबाय फैसाया। थै बिदि होनायबा हरामोन आङो। आं सिखायगोन। बापरे माबायदि गिरि हिनजावलै बिलाय सारखौ दानो बुथारसिगौमोन आङो। बुथारसिगौमोन नोंखौ सोर सलायनो रोङागोरा आं सोलोंहोगोन ना नोंखौ दानो आथिं आखाइ सिफायसिगौमोन बे हिनजावा रोंगोन सानदोंमोन आं सार। ब्रेकआ नैयाव थायो सिङाव आयौ बेयाव सायो सार ब्रेकआ। दैखौ खमायनांगौ स्कुटिनि बायदि आयौ बिदिसो। जाम बिलाइ र' फोरोंहोनि आङो आङो आरो स्कुटिखौ रोङाखाय बेयाव साय सादोंमोन सार ब्रेकखौ। बेयाव माथो गैया नान्थ'थ'सो। इजि नङा बे गारिया सालायनाया माबा साइकेल सालायनाय बायदि मोनदों नामा नोङो हो आयु सार आङो स्कुटिखौ रोङाखाय बेखौबो रोंगोन सानदोंमोन। बेयावनो थाखाय सानदोंमोन आं ब्रेकखौ। माथो लाथ'थ'सो जेबोआनो गैया। बिदि होनाय मा गारिखौ लायामोनहाय सार आङो। ब्रेकआ सिङाव थायो जाम्बि बेयाव थाया आयु बिदिसो होमबा बेयाव सायो होमबा ब्रेकआ। औ बेयावसो थायो आयु बिदिसो मिथिबाय सार आङो। दे होमबा सार आंखौ फोरोंदो। मा बेलाय फा गिदिर. Ayo. Topianya एफा गिदिर. Ayo मोजां जाथारगोन. अखा हाब्ला. Ayo गानना नायनोसै आं. Ayo मोजांथार माथो. अखा हाबाबो नांनाय नङाहाय आंनि खर'आव. दालिबो दङ. कन्टेलनिसो मोननै दालि माथो बेलाय. नैया बेयो साबिखौ बिदि अन खालाम बिदि गोथां जोंगोन मिथिबाय औ मिथिबाय दे सार। नैखौ लासै पाग्रायना होदो स्कुटिनि बायदि दे पाग्रायदो लासै लासै सार गोसा थांदों। लासै सिदा ला आयु सार एसेबां बोख्लिङो गारिया। फिदिं लासै सिदा लाबाय था मोजां हम हेन्देला लासै ब्रेकआ हम सार हमदों दे। जाम बिलाइ बाबा मानसि दोंलै नोंलाय रोंसिगोन दे सार। रोंसिगोन माने लासै सालायलां नोङो थांसै आंहाबो सम गैला दे सार आं हासिगोन बायदि मोनथारबाय सार। बिदिनो सलायलांबाय था लासै दे जागोन दे सार। औ थांसै आंहा लासै सम गैला सालायलांगोन आंहा। थां आं स्कुटिबो रोंखायो नालाय बेखौ रोंखासिगोन बायदि मोनदों आरो। हेन्देला एसेल'सो बोयो आरो साइड। स्कुटि बायदि नङा एसे लासै सालायलां जागोन दे सार आं मिथिबाय दे। बिराद बोख्लायो थां सार। थां लासै सालायलां आरो सार नोङो जेबो जिंगा सिनाङा आं हाखायो सार। एक्सिडेन्ट जाबा आंहा जेबो दाय गैया बे दाब्लिया जेरावबो आखा फाखाखा सार। आं लासै सालायलाङो सार। आं हाबाय आं सार। हागोन हायालै बिलाय मानसियालाय सालायनायलाय थां थांदो सार।
다보 뿌이라 마미야 비야 안고 내는 나는 마찰 빠이서근 비요 마미야 다보 뿌이라 잘 벌거서 카운 잔 챙다 라가 좀 봐. Ayo gari alai mas speed ko gila. House zuba da magari alai makaran na gila gari alai. Ayo masa nang gusi. No menang busa tarbai gari ya berasi lasi tarbai. Mana sa kendalai. เราบุกยาวนะค่ะคุณเข้าหน้าด่านชีลองใครเลี้ยงอาบุกยาพี่อยากเคยบุรีดัลก็นั่งด่าบาลเลยนะใครลงไงพักกูจะไปเลี้ยบ่ Matu bambula sebilai. Ai bambula. Pai bakal tu mai biolai. Ai bambula. Pai endo. มามีใช่ไหมจ้ามามี Bambula, pai kan kamu yang e. Ma kana pe nang mana ni bari biolai. อ่ะฮะคุณเจอดันนักกินมันเบียว Ayo, mana ni kusir kana nang nang rasa nak gideng. กาลีเลยชุลานี่กาลี Zengha ni ara bikari yang banyak lah bebai. Ang nang nado ya. Surprise ke sana ya. Pinemen. Aku dah ni ya. กาลีกี่ดันละไป Oh, lah bai. อ๋อด่ามือจังหากาขึ้นหน้าจะเป็นด่าเนี่ย Ai dah kedang surai thang sei. นึกชุลานึงไป Oh, reng bayang e. ดี Saya dah masalah kau pendeng. ที่กาจะเข้ากันยังฮะ Di. Medang wah. ตอมมันนี่ตอมให้ในที่เราพายลาในที่เราพายลาตอมมันนี่ตอมในที่เราพายลา Ada cerita, makasih kau nak kenal lai. Cerita. ตอมมันนี่ตอมในที่เราพายลาในที่เราพาย Tôi ลา ra kêu là ada. องค์พระก็เข้าไปฉากเลย Tôi ra kêu là ada, tapi kau kena makan. ด่ายังกูเสียงห่างกันหนึ่งเนาะ Saya kena, tôi ra kêu lah. โลทานี่ก็เข้ามานี่ Wala kau kena nombor pipa, ada makan kau orang kese. เดี๋ยวบางอ่ะเลยก็ฝนนึกขึ้นไทยจริงจังหาท่องทำลายไปนี่ Bikal lah kau pada kau tangan sampai dengar. เดี๋ยวนะดิอั Kau นนั้น tangan นี่ lah. Nang kau tangan. อังตามพี่มนุษย์คุณตาพวกนี้แล้ว Kau ก็ tangan lah. Nah, kau man kena ngasih. Mat cilik tahu tuh hai bilai. Kau tangan baik halang baik sah. Miang baik halang ah. Pah miang baik, pah kalau ni pah sulai lah baik, dia perkenal siang ah. Halang tu yang ni ya. Kerana nanti tu bang ah. गाबोननिफ्राय भारा बुनो थांनांसिगोन आङो नङाबा जानाय नंला फैसा थाइसेबो गैया जालांबाय रावखौबो लाजिनानै लाब गैया दानि जुगाव हिनजावफोरबाबो बेटारि गारि सलायना जानांगौहाय मोनफैबायना मालिक बियो दाबिया दरजा खेवनाय माथो सोरनि गालि बेलाय सोरनि थम गारि बेलाय आयौ गाखोफेरनो मोनाखैहाय आङो बेयाव आरो स्पिडिं नामा मा गारि बेलाय बोरै खादो मजा मोनफैगोनहाय आङो गाखोनानै बेयाव दायबाराबो बहा थांखो आयौ माथो मावजि बुरैसो नोंलाय सोर गाखोनो थिनदों बेयावलाय गारियावलाय आयौ ओंखार आयौ माथो हेलमेटाबो आंनिसो आंनिसो बियो नोंनि सोर खोन्थानाय सिखाव साला आंनि हेलमेटखौ नोङो लानानै थांदों नोङो बिदिसो आंनि हेलमेट आंबा गारि गोदानाव रावखौबो गाखोनो होआखै ओंखार गारि हामा जाबाय आंखौ खनसे गाखोनो हो ओंखार आं रावखौबो थिखाखै गारि गोदानाव ओंखार माबायदि बियो सोरनि गारि बेलाय बे गारिया आंनि आरो आंहा बायदों निजाय खामायनानै बायदों आरो आंहा इउटुबनि फैसाजों माबायदि बियो बिदि गारि गाखोनो थिनदों नोंखौलाय आंनि गारियावलाय साया बेयो थिरि गारि लाबोदों बेयो खोन्थायाखै बेयो आंनो मा सैतान जाखो नोंलाय मानो खोन्थानांगौ आंलाय खोनसे गाखोखागोन गाखोआ ओंखार आङो गोलैगोन बहाबा गारि गोदान थांफै मालायबा भारा बुनो थांनो नागिरदों बहा गारि गोदानाव गाखोनो फैदों बियो
आंना भारा बुंनो नागिरदों खायसेखौनो गाखोनो होला बियो होआ नोंखौ माबायदि बियो सानसेबाबो गाखोगोन आं बे गारियाव गाखोनो होआ होनदोंना नोङो र' नायबाय था नोङो